बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। धेमाजि जिल्लायाव गिख्रंथाव बाइकजों बाइक जाब्रबथाय जानानै सासे बर' फोरोंगिरिनि जिउ खहा। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बिबारि गामिनि राजा लामायाव बाइकजों बाइक जाब्रबथाय जानानै सासे बर' फोरोंगिरिनि जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला फरायसालियाव थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जायो। जिउ गोमानाय फोरोंगिरिया 1 नं हसं गामिनि उपेन दैमारि होनना सिनायथिनाय जादों। बिथाङा 3 नं महनपुर गामिनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिमोन। मख'नो गोनांदि गुबुन गंसे बाइक एबा जिउ गोमानाय फोरोंगिरि उपेन दैमारिनि बाइकजों जाब्रबथाय जानाय बाइकखौ सानै सुबुं दंमोन। बिनिनो सासेनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया जेबो जायासै होनना मिथिनो मोननाय जादों।